बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चेप्टार 8 बलाम एबा समानथाला फंस्लु बेनिनो सोंथि बिदां 8.1 बेनि 9 नाम्बारनि सोंथिखौ जों मावफुंगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.1 निनो 10 नाम्बारनि 8 नाम्बारनि सोंथिखौ जों मावफुंदोंमोन। जुदि सोरबाफोर नैबे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्लाथाय अब्लाथाय आङो गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा अब्लाथाय आं दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। सोंथिया दं 9 नाम्बाराव ओरैबायदि जे बबेबा मोनसे बेंखन हांखोआव ए बि आरो सि मोनथाम बिन्दो लानाय जाबाय। ए बिन्दोआव बेंखननि नांज्रिद हांखोनि लिगै गुबुन दोंसे हांखो बोनायाव हांखोआ ए बि आरो ए सि खौ फारियै डि आरो इ बिन्दोआव दानदों। फोरमान खालामदि बि सि इ डि आ मोनसे दिंखनारि आखान्थिब्रै। दा दिंखनारि आखान्थिब्रै माने मा? दिंखनारि आखान्थिब्रै माने ओरैबायदि जे मोनसे बेंखन बिनि थिखिनि बिन्दोफोरनि गेजेरजों थांनो हायो आरो। दा इयाव मा होनना बुंदों? बि सि इ डि ना बेफोरबायदि आरो। अब्लाथाय दा जोङो बेंखनखौथ' बेफोरबायदि बोनानैबो जों खोन्थिलायनो गोनां गैया फोरमानाव जे बि सि इ डि नि गेजेराव मोनफ्रोमबो थिखिनि बिन्दो गेजेरजों मोनसे बेंखन बोनो हागोन बेफोरबायदि बेंखनखौ बोलायनो गोनां गैया। जोंहा मोनसे थार बुंथि दंखायो जे मोनसे बेंखनारि आखान्थिब्रै ना मोनसे बेंखनारि आखान्थिब्रैयाव मा जायो? उल्था खनाफोरनि दाजाब गासैया बेसे 180 डिग्रि जायो। बेनिखायनो जों जेब्ला नै बि सि इ डि मोनसे आखान्थिब्रैयाव नैबे खना बि खनाजों इ खनाजों दाजाबनानै खना बिजों खना इजों दाजाबना जुदि 180 डिग्रि खोन्थिनो हायोबा बा नैबे खना सि जों नैबे खना सिजों खना डिजों उल्था उल्थि नालाय खना सि प्लास खना डि बेखौ दाजाबना जुदि 180 डिग्रि होनना दिन्थिनो हायो अब्लाबो जोंहा फोरमाना जागोन आरो जे बि सि इ डि आ मोनसे दिंखनारि आखान्थिब्रै होननानै फोरमान जालांगोन। बेनिखायनो दा जोङो गिबियावनो सोंथियाव जि होदो बे कन्डिसनफोरजों सावगारिया मा फैगोन बेखौ जों नायग्रोनि। दा जोङो नायनि मा होनदों सोंथिया बेयाव होनदों नाय बबेबा मोनसे बेंखन होननाय लोगो लोगो मोनसे बेंखन आखिखानो नांगोन जों। मोनसे बेंखन आखिबाय बे जाबाय मोनसे बेंखन ना। ओमफ्राय बे बेंखनाव मा जाबाय ए बि आरो सि मोनथाम बिन्दो लानाय जाबाय आरो। जेनेबा नैयाव आं नैयाव ए लाबाय नैबे बि लाबाय आरो नैयाव सि लाबाय आरो ए बि सि मोनथाम बिन्दो लाबाय जों। मोनसे बेंखन बोना लादो बेयाव ए बि सि मोनथाम बिन्दो लादो। नै बबेबा मोनसे बेंखन आंखोआव ए बि आरो सि मोनथाम बिन्दो लानाय जाबाय होनदों। गतिके इखिनिया थांबाय गिबि लाइनजों। एबार नेक्स्टआव नाय ए बिन्दोआव बेंखननि नांज्रिद हांखोनि लिगै गुबुन दोंसे हांखो बोनायाव हांखोआ फारियै ए बि आरो ए सि खौ फारियै डि आरो इ बिन्दोआव दानदों होनना बुंदों। जिहेतु ए बि आरो ए सि खौ डि आरो इ आव दानदों होनना बुंदों नालाय बेनिखायनो जों मा खालामनांगोन ए जो बि आरो ए जो सि बेखौ फोनांजाबखानांगोन आरो। दा इखौ जों फोनांजाबनानै नाय जों मा लागोन ए जो बि फोनांजाबगोन। ए जों बि बिन्दोखौ फोनांजाबबाय आरो ए जों सि बिन्दोखौ फोनांजाबबाय। ओरैहाय नाय ए जों बि बिन्दो फोनांजाबबाय ए जों सि बिन्दो फोनांजाबबाय। मानो होनबा जोंना ओरैबायदि दं नालाय जे ए बि आरो ए सि होनना मख'नाय दं बेनिखायनो ए बि आरो ए सि खौ फोनांजाबबाय। दा सोंथिया होनदों नाय ए बिन्दोआव बेंखननि नांज्रिद हांखोनि लिगै ए बिन्दोआव बेंखननि नांज्रिद हांखो नैबे ए बिन्दोआव मा बेंखननि नांज्रिद हांखो होनदों नालाय ए बिन्दोआव दोंसे नांज्रिद हांखो बोखारनांगोन जों नांज्रिद हांखो मोनसे बोबाय दोंसे। नैबे ए बिन्दोआव मा नांज्रिद हांखो दोंसे बोबाय आरो बेखौ जों जेनेबा पि टि होननानै नाम लाबाय। बे नांज्रिद हांखोनि मुङा जाबाय पि टि। अब्लाथाय मा होनदों नाय ए बिन्दोआव बेंखननि नांज्रिद हांखोनि लिगै
ए बिन्दोआव बेंखननि नांज्रिद हांखोनि लिगै गुबुन दोंसे हांखो बोनायाव हांखोआ ए बी आरो ए सी खौ डी आरो ई बिन्दोआव दानदों होनना बुंदों माने नैजे ए बिन्दोआव बोनाय जाय नांज्रिद हांखो पीटी ना नैबे पीटी नि लिगै गुबुन दोंसे हांखो बोनांगौनो दा जों गुबुन दोंसे हांखो बोनि हमना ला इयावनो बोबाय आं इदि बोबाय आरो दोंसे हांखो ना इ दोंसे गुबुन दोंसे नांज्रिद हांखो सरि गुबुन दोंसे हांखो बोबाय सोरनि लिगै बोदो इखो এই যে ए बिन्दोआव बोनाय नांज्रिद हांखो जाय पीटी मोन ना पीटी नि लिगै दोंसे हांखो बोदो आरो अब्लाथाय नैबे हांखोआ मा होनना बुंदो बे हांखोआ ए बी आरो ए सी खौ नै ए बी आरो ए सी खौ फारियै डी आरो ई आव माने ए बी खौ डी बिन्दोआव दानस'दो नैबे बिन्दोआ जाबाय डी आरो मोनसे नै ए सी खौ ई बिन्दोआव दानस'दों आरो बेफोरबायदि होनना बुंदो अब्लाथाय बेहालागैनो थांबाय फोरमान खालामदि बी सी ई डी आ मोनसे देंखनारि आखान्थि ब्रै दा बी सी ई डी होनबा मा जानांगोन बी सी फोनांजाबनांगोन जों बी सी ई डी आखान्थि ब्रै होनदों नालाय बी आरो सी खौ फोनांजाबना लाबाय अब्ला मा जाबाय नै फोरमानना मा खालामनो दो नैबे बी सी ई डी बी आखान्थि ई मा होनना बुंदो देंखनारि आखान्थि ब्रैनो बी सी ई डी बे मा मोनसे देंखनारि आखान्थि ब्रै थामहिनबा मा देंखनारि आखान्थि ब्रै होनबा मा होनना फोरमान खालामनांगौ जे नैबे ई खनाजों बी खनाजों उल्था उल्थि नालाय खना ई आरो खना बी खौ दाजाबनानै जों बेसे मोननांगोन 180 डिग्री मोननांगोन बा नैयाव ई मोननै खनाखौ जुदि लायोब्लाथाय मा जानांगोन खना सी प्लास खना डी बेसे जानांगोन 180 डिग्री जानांगोन आरो मानो होनबाथाय मोनसे देंखनारि आखान्थि ब्रैयाव उल्था खनाफोरनि दाजाबगासेया जेब्ला बेसे 180 डिग्री अब्लाथाय बेखिनिखौ जोङो दिन्थिनो हाबानो जोंहा बी सी ई डी आ मोनसे देंखनारि आखान्थि ब्रै होननानै फोरमान जालांगोन दा होमबाथाय जों गिबियाव मा लिरनांबाय गोनांथिफोरलि लिरनांबाय गोनांथिफोरलियाव सोंथियाव जेरै दं बेफोरबायदिनो लिरो जोङो मात्र नैबे फोरमान खालामदिखौ मा खालामो जों फोरमान खालामदिखौ फोरमान खालामनांगौदि होननानै लिरो आरो दा जों बेखौ गोनांथिफोरलि होननानै लिरनानै लाखानोसै लाइन मोनसे दा गोनांथिफोरलियाव जोङो सोंथियाव जेरै दं बेफोरबायदिनो प्राय लिरबाय इयाव बबेबा मोनसे बेंखननि होन्दोंमोन आं नै मोनसेनिफ्राय लिरदो बबेबा सोदोबखौ लिराखै मोनसे बेंखननि बेंखन आंखोआव ए बी आरो सी मोनथाम बिन्दो लानाय जाबाय ए बिन्दोआव बेंखननि नांज्रिद हांखोनि लिगै गुबुन दोंसे हांखो बोनायाव हांखोआ ए बी आरो ए सी खौ फारियै डी आरो ई बिन्दोआव दानदों फोरमान खालामनांगौदि इयाव दंमोन ना फोरमान खालामदि होनना आं इखौ लिरदो फोरमान खालामनांगौदि होनना बी सी डी आ मोनसे देंखनारि आखान्थि ब्रैनि बी सी डी आ मोनसे बी सी ई डी आ मोनसे देंखनारि आखान्थि ब्रै जेरै दं इदिनो लिरदो मात्र फोरमान खालामदिखौ फोरमान खालामनांगौदि लिरदो ओमफ्राय नैबे बबेबा सोदोबखौ आं लिराखै आरो बेनो अब्लाथाय दा जोङो बेखौ फोरमान खालामलांनोसै दा जोङो फोरमान खालामनि बेखौ दा जों फोरमानखौ बानायनि दा फोरमाननि थाखाय जोङो जे थारबुंथि 8.1.1 दंमोन ना बे थारबुंथि 8.1.1 बेनि हेफाजाबैनो आरो खायसे कन्डिशनखौ लाबोगोन जोंथ' मोनफ्रोमबो प्रब्लेमावनो बुंनांगोन जे 8.1.1 थारबुंथिखौ बाहायदोआनो होनना बुंनांगोन आरो ना अब्लाथाय नैबे थारबुंथि मथे मा जायोमोन बे थारबुंथिखौ आं खेबसे गोसोआव खोख्लैना होदो बेनिफ्राय उनाव जोङो खनाखौ दिहुनगोन अबे अबे खनाफोरा समान जायो बे मोनसे थारबुंथिनि हेफाजाबाव दा जोङो फोरमाननि थाखाय मा खालामबाय गिबियावनो जाय थारबुंथिमोन बेखौ नांखाथारगोन नालाय नै मोनसे थारबुंथिखौ बेनि हेफाजाबैनो जों खना सोर सोर समान जायो बेखौ लिरनांगोन बेनिखायनो जों लिरबाय सिन्स बेंखननि नांज्रिद हांखोआ नांज्रिद बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंलायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंलायनाय खनाफोरजों समान बे आरो अब्लाथाय दा नै मोनसे थारबुंथि मथे सोर सोर खनाफोरा गावजों गाव समान जायो बेखौ आङो सावगारिजों खोन्थिनानै नैबे साइडआव ओमफ्राय नैबे गोजौआव लिरना होगोन आङो नैबेयाव लिरनि आं नैखौ गासै खोमोरजोबनांगोन नैबे थारबुंथिखौबो खोमोरथ'नोसै आङो नाय दा बेयाव नै मोनसे बेंखनखौ नायनि जोंनाथ' इयाव बेंखन मोनसे आखिखादोंमोन नालाय जोंना नैबे बेंखना इ बेंखन आरो ना बै बेंखनाव नैबे ए
नांजि बिन्दो ए आव मोनसे बेफोरबायदि नांजि दांखो दङ पि ए टि ना नैबे ए बिन्दोआव ना ए बिन्दोआव नांजि दांखो सोर पि टि आरो नै पि टि आ अब्लाथाय नायबाय जोङो दा बेयाव जोंहा ओरैबायदि नाय ए बिन्दोआव पि टि नांजि दांखो बोनाय लोगो लोगो ओरैबायदि जाबाय ए निफ्राय आरो मा दङ नै ए निफ्राय बि सिम ए निफ्राय बि सिम मा दङ मोनसे ए निफ्राय बि सिम दोंसे सिलिं आंखो दङ बेनि उनाव ए निफ्राय बि सिम दोंसे सिलिं आंखो बोनाय दं बेनि उनाव आरो बि निफ्राय नै सि सिम दोंसे सिलिं आंखो ओरै फैदो नैबे आरो सि निफ्राय ए सिम ओरै फैफिननाय दं नै आं खोन्थिना होदो नै टि निफ्राय ए सिम ए निफ्राय बि सिम बि निफ्राय सि आरो सि निफ्राय ए सिम अब्लाथाय नाय नैबे नांजि बिन्दो ए सिम बोनाय दोंसे नैबे सिलिं आंखोआ जाय खना देंलायदो सिलिं आंखोजों बे जाबाय नै मोनसे खना थामहिनबा टि ए बि आरो ना नैबे खना टि ए बि नैबे खना टि ए बि आ सोरजों समान जागोन बेंखननि गुबुन फारसेथिं सिलिं आंखोजों देंलायनाय खनाजों समान थामहिनबा नै बि निफ्राय सि सिम फैदो ना सि निफ्राय ए सिम थांदो माने ए निफ्राय नैथ' बि सिम थांखाबायानो ना टि निफ्राय ए सिम ए निफ्राय बि सिम इयाव नैबे खना सोमजिदो एबार बि निफ्राय सि सिम फैदो सि निफ्राय ए सिम थांफिननायाव नैबे जाय खना सोमजिदो नै मोनसे खना बे खनाया समान जागोन थामहिनबा नैबे खनानि मुङा मा नाम इयो बि सि ए बे खनाया समान माने टि ए बि खनाया सोरजों समान बि सि ए जों समान आरो इयो अब्लाथाय जोंहा मा जाबाय नैबे खना टि ए बि इक्वल्स टु बि सि ए बेखौ जोङो नैयाव लिरनो हाबाय आरो बेनिखायनो ओरै होननानै खना टि ए बि इस इक्वल्स टु खना बि सि ए बेखौ लिरनो हाबाय ओमफ्राय बेखौ से नाम्बार खालामना दोन बेखौ से नाम्बार खालामना दोनबाय जों एबार नेक्स्टआव जोङो गुबुन मोनसे माबायाव फैनि एबार गुबुन मोनसे जों मा लाखादोंमोन नैयाव ए आव बोनाय जाय नांजि दांखो पि टि ना नैबे पि टि जो नैबे हांखोआ मा होनना बुंखादोंमोन गावजों गाव लिक होनना बुंखादोंमोन ना बेनिखायनो इयाव मा जाबाय नैथ' पि टि थाबाय गाहायखै मा पि टि ओमफ्राय गोजौआव मा दङ नैबे हांखोआ नैबे इ दोंनि हांखोआ मा गावजों गाव लिकखाना अब्लाथाय इयाव जों इयाव मा लाबाय ओरैहाय दानस'ना होयोब्लाथाय जेनेबा इयावथ' मा नाम नैबे जाबाय डि नैबे जाबाय इ आरो ना अब्ला इयाव ओरैबायदि दं ओरैहाय ए नै ए निफ्राय डि सिम थांनाय दं नै ए निफ्राय डि सिम थांनाय दं ना ओमफ्राय उनाव मा जाबाय अब्लाथाय नैबे पि टि जो इ डि जो लिक पि टि लिक इ डि नैबे पि टि जों इ डि जो लिक आरो पि टि जो इ डि बा डि इ जि होनो पि टि आरो इ डि आ गावजों गाव लिक आरो बेयाव इसोर लिक जायोब्ला ओमफ्राय सोर दानस'ना होदो ए डि आ दानस'दो ए डि आ दानस'ग्रा आरो बेयो ए डि आ अब्ला जेब्ला ए डि आ दानस'नो हागोन ना ए डि आ दानस'बाथाय मा जागोन इयाव लिक दोंनै लिक हांखोखौ दोंसे दानस'ग्राया दानस'ना होयोब्लाथाय मा जायो बेयाव उल्था मोखां इसिं खना सोमजियो दा नैबे खना आरो नैबे खना इसोरो मा उल्था मोखां इसिं खना मानो उल्था मोखां इसिं खना बिसोरो पि टि आरो इ डि आ लिक ओमफ्राय ए डि आ दानस'दो दानस'नायाव मा जादों मोनसे मोननै खना सोमजिदों आरो नैबे खनाया माबायदि महराव नुनायाव ओरै जेड बायदि बा एन बायदि आरो उल्थायैबाबोथ' इयो जेड बायदि ओरै उल्थायैबाबोथ' इयो जेड बायदि महर जादो ओमफ्राय बा एन बायदि महरथ' जादो बियो बेनिखायनो इखौ मा होनो उल्था मोखां इसिं खना नैबे जेबिजो आरो उल्था मोखां इसिं खनाया जेब्लाबो गावजों गाव समान बेनिखायनो उल्था मोखां इसिं खना हिसाबै नैबे खनाजों इ खना समान नैबे खनाया मा मुं इयो टि ए डि नैबे खनाखौ मा होनना फरायगोन टि ए डि आरो नैबे खनाखौ मा होनना फरायगोन इखौ इ डि ए खेबसे खोन्थाना होदों आङो नैबे खनाखौ मा होनना फरायगोन टि ए डि आरो नैबे इ खनाखौ मा होनना फरायगोन इ डि ए टि ए डि इस इक्वल्स टु इ डि ए मानो होनबा इसोर मा उल्था मोखां इसिं खना दा जों इखौ नैबेयाव लिरगोन आरो ओरै होनना लिरगोन पि टि लिक सोरो डि इ डि पि टि लिक इ डि सोर दानस'ग्रा ए डि आ दानस'ग्रा ए डि आ दानस'ग्रा जेब्ला पि टि
लिग इडि ओमफ्राय एडिया दानस'ग्रा जागोन ना अब्लाथाय मा जागोन स' खना टी ए डि इज इक्वल्स टु खना इ डि ए मानै समान इसोरो उल्था मोखां जाहोनखौ लिरना होदो उल्था मोखां इसिं खना जाहोना जाबाय उल्था मोखां इसिं खना दा बिसोरो उल्था मोखां इसिं खना नालाय गावजों गाव समान आरो जों इखौ एसे साजायबावगोन नाय टी ए डि इडिया इदिनो थागोन टी ए डि खौ एसे साजायगोन जों नाय माबोरै साजायनो हायो नायनि नै सावगारियावबो नायनो हायो टी ए डि होननाय लोगो लोगो नैबे खनाखौ बुंदो नाय टी ए डि नंगौ ना नैबे टी ए डि होननाय लोगो लोगो नैबे खनाखौ बुंदो इखौनो जुदि जों होनो टी ए बि होनना बुङो टी ए बि होनबाबो बे नैबे खनाखौनो बुजायो नाय खेबसे खोन्थाबावदो आं टी ए डि होननाय लोगो लोगो नैबे खनाखौ बुंदो टी ए बि होनबाबो नैबे खनाखौनो बुङो अब्लाथाय मा लिरनो हायो जों टी ए डि नि जायगायाव टी ए बिबो लिरनो हायो मानो होनबा एखे खनाखौनो बुजायो बिसोरो बेनिखायनो टी ए डि नि जायगायाव जों मा लिरनो हायो टी ए बि लिरनो हागौ आरो अब्लाथाय इखौ टी ए डि नि जायगायाव टी ए बि लिरबाय आरो जोंनि इ डि ए आ इदिनो थाबाय इ डि ए बे जाबाय 2 नाम्बार समानथाय अब्लाथाय जों एबार नेक्स्ट मोनसे माबायाव फैलायनि जोङो दिन्थिनांगौआ जाबाय बि सि इ डि आ मोनसे दिंखनारि आखान्थिब्रै होननानै दा जों बोरै दिन्थिगोन नेक्स्ट मोनसे कन्डिशनाव फैनि जों एबार आरो नेक्स्ट मोनसे कन्डिशनाव फैनायनि सिगां मोनसे खामानि मावना लानो हायो जोंनियाव नैबे 1 आरो 2 खौ नायोब्लाना मा जाना दं आगसिथिं टी ए बि नैबे टी ए बि आगसिथिं 1 निया आगसिखै टी ए बि 2 नि आगसिखैबो टी ए बि आगसिजों आगसि समान नालाय आगदाजों आगदा समान जागोन स' 1 and 2 इमप्लाइज बेनिखायनो 1 आरो 2 निफ्राय इमप्लाइज 1 आरो 2 निफ्राय मा मोनगोन आगसिजों आगसि समान नालाय आगदाजों आगदा समान आगदाखै दङ बेयाव बि सि ए आरो जों मा दङ इ डि ए मा दङ जोंना 1 नि आगसिथिं टी ए बि 1 नि आगसिथिं टी ए बि 2 नि आगसिथिंबो टी ए बि अब्लाथाय आगसि आगसिना समान नालाय आगदाजों आगदा समान जागोन नै बि सि ए जो इ डि ए जो समान जागोन आरो ना बेखौ जोङो एसे साजायनानैबो लानो हायो आरो दा जों माबोरै साजायगोन बेखौ नाय नैयाव जे बि सि ए दङ बेखौ जों एसे साजायगोन बि सि ए होनबाथाय मा बि सि ए होनब्लाथाय नैबे खनाखौ बुंदो हो बि सि ए होननाय लोगो लोगो नैबे खनाखौ बुंदो दा जों इखौनो जुदि बि सि इ होनना बुङो अब्लाबो नैबे खनाखौनो बुंगोन आं खेबसे खोन्थादो बि सि ए होनबाथाय नैबे खनाखौ बुङो बि सि इ होनब्लाबो नैबे खनाखौनो बुङो बेनिखायनो जोङो बि सि ए नि जायगायाव बि सि इबो लिरनानै दोननो हागौ नैबे खनाखौ बेनिखायनो बि सि ए नि जायगायाव जों मा लिरनो हायो गोसोब्ला बि सि इबो लिरनो हागौ मानो होनबा बि सि ए आ जाय खनाखौ बुजायदो बि सि इ आबो बैखौनो बुजायदों अब्लाथाय इयाव इ डि ए थाबाय इ डि ए बेखौ 3 नाम्बार खालामना दोन बेखौ जों 3 नाम्बार खालामबाय एबार 3 नाम्बार खालामखांनानै एबार नेक्स्ट जोङो गुबुन मोनसे कन्डिशनखौ लाना फैलायनि आरो दा जों नेक्स्ट मोनसे कन्डिशनखौ लाबोनाय नाय नेक्स्ट मोनसे कन्डिशना मा जागोन नाय नै साइडआव खोन्थिना होदों आङो नैयाव नाय ए निफ्राय बि सिम ओरै दंना ए निफ्राय बि सिम बेफोरबायदि दं ओमफ्राय गेजेराव डि मोनसे बिन्दो दङ अब्लाथाय डि निफ्राय नैबे इ सिम दं आरो ओरै फैनाय इ सिम ओरै फैनाय दं आरो नैबे अब्ला नाय नैबे ए बि नै ए निफ्राय बि सिम आरो ए बि आवनो डि बिन्दो दं ए बि आवनो नैबे डि बिन्दो दं डि निफ्राय इ सिम फैनाय दं डि निफ्राय इ सिम फैनाय दं अब्ला इयाव नाय जों जुदि मोननै खना इयाव दाजाबोबा नैबे खनाजों बे खनाजों दाजाबबा मा जागोन नैबे खनाखौ मा होनना बुङो जों इ खनाखौ होनना बुङो जों इ डि ए होनना बुंगोन इ डि ए प्लास नैबे खनाखौ मा होनना बुंगोन इ डि बि होनना बुंगोन इ डि बि नाय अब्लाथाय मा खना सोमजियो आं खोन्थिना होदों नाय जों जेब्ला खना इ डि ए माने नैबे खना आरो इ डि बि नैबे खना बे मोननै खनाखौ जेब्ला दाजाबो मा जागोन नैबे गेजेरनि नैबे रोदाया गैया जागोन अब्लाथाय मा जालांबाय इयाव मा खना सोमजिबाय ए डि बि सोमजिबाय ए डि बि सोमजिबाय आरो हा जेब्ला इ डि ए आरो इ डि बि खौ दाजाबो इ मोननै खना दाजाबा ए डि बि खनाया सोमजिबाय आरो ए डि बि खनाया माबायदि नुनायाव
एडिबि खनाया जाबाय मोनसे गोथों खना माने मोनसे स्ट्रेट सिद्दा मोनसे खना ना थामहिनबा इयो एडिबिया जाबाय मोनसे गोथों खना जाहैबाय आरो गोथों खनानि माना जेब्ला बेसे गोथों खनानि माना 180 डिग्री इखौ जोङो दा लिरनो हागोन आरो जे गोथों खनानि माना बेसे 180 डिग्री दा होमबाथाय जों इ मोननैखौ दाजाबनायखौ लिरना होनसै बेयाव दा इयाव जों लिरनि दानिया ओरैना दानिया खना मामा इडिए आरो इडिबिखौ दाजाबदो खना इडिए प्लास खना इडिबि इ मोननैखौ दाजाबना मा खना सोमजिदो एडिबि आरो एडिबि खनाया मा मोनसे गोथों खना जोङो मा खालामदो इडिए प्लास इडिबि खालामनायाव एडिबि खना सोमजिदो इडिए प्लास इडिबि इक्वल्स टु खना एडिबि आरो एडिबिया जाबाय मा मोनसे गोथों खनानि मोनसे सिदायै थानाय मोनसे गोथों खना आरो गोथों खनानि मानखौ जों एबार फज'नो हागोन नैबे इडिए थाबाय प्लास खना इडिबि थाबाय आरो एडिबिया गोथों खना नालाय गोथों खनानि माना बेसेमोन गोथों खनानि माना जेब्लाबो 180 डिग्री अब्लाथाय नाय दा आरोबाव इयाव मोनसे नैयाव नाय 3 नाम्बारनि मथे मा जायो 3 नाम्बारनि मथे इडिए खनानि मानाव मा फज'नो हायो बिसिइ फज'नो हायो इडिए खनायाव मा फज'नो हायो जोङो खना बिसिइ फज'नो हायो बेनिखायनो नैबेयाव इडिए नि जायगायाव मा होगोन जोङो बिसिइखौ होगोन आरो 3नि बायदि माने इयाव मा बिसिइखौ होबाय प्लास नैबे खना इडिबिआ थाबाय ओजाव 180 डिग्रीया थाबाय आरो जों मा खालामदो इयाव खना इडिए नि जायगायाव बिसिइ होदो मानो होनबा 3 नाम्बाराव मा दङ खना इडिए माने मा खना बिसिइ लिरनो हागौ बेनिखायनो इडिए नि जायगायाव खना बिसिइ लिरदो प्लास इडिबिआ इदिनो थादो प्लास नैबे इकुवेल थाबाय 180 डिग्री थाबाय अब्लाथाय नाय जों जेब्ला बेखौ मोनबाय ए 3 निफ्राय मोनदो नालाय इयाव साइडआव लिरना हो 3 खौ बाहायना होनना 3 खौ बाहायना थामखौ बाहायना मोनदों बेखायनो लिरना होबाय जों 3 खौ बाहायना होननानै मा बाहायदो जों 3 निफ्राय नैयाव जाय इडिए दंमोन ना इडिए नि जायगायाव बिसि होदो 3 नाम्बारनिफ्राय लाबोनानै अब्लाथाय दा जोङो जेब्ला बेखौ मोनबाय बिसि प्लास इडिबिआ 180 अब्ला मा फोरमान खालामबायदियो बेखौ जों नायनि जोंना फोरमानाथ' जाबायानो बेयाव जानाया सावगारिजों बुजायना होनि आङो उनाय नै मोनसे आखान्थि ब्रैखौ नाय बिसिइडि इखौनो बिसिइडिखौ दिंखनारि आखान्थि ब्रै होननानै फोरमान खालामनो होदोंमोन नालाय बेनिखायनो दा जोङो बिसिइडिखौ नायनि बिसिइडि ओरै दं नाय सिनिफ्राय बि सिनिफ्राय इसिम इनिफ्राय डिनिफ्राय बि बिसिइडि इ मोनसे आखान्थि ब्रैयाव मा मोनबाय जों खना बिसिइ प्लास खना मा मोनदो बिसिइ प्लास खना इडिबि इक्वल्स बेसे 180 डिग्री खना बिसिइ प्लास खना इडिबिआ बेसे 180 डिग्री ने खना बिसिइ प्लास खना इडिबि इक्वल्स 180 डिग्री दा सावगारियाव नायनि खना बिसिइआ सोर खना बिसिइआ बिसिइ माने नैबे खना आरो इडिबि माने सोर इडिबि माने नैबे दा नाययाव नैबे खना सिजो खना डिजो मा गावजों गाव उल्था खना नायो दा जिहेतु नै मोनसे आखान्थिफ्राय बिसिइडि आव नैबे उल्था खनाफोरनि दाजाबगासेया नै उल्था खना मोननैनि दाजाबगासेया 180 डिग्री जादों नालाय बेनिखायनो मा जागोन नैबे बिसिइडिआ मोनसे बेंखनारि आखान्थि ब्रै जासिगोन आरो मानो होनबाथाय जोंहा थार बुंथि बायदिबाथाय मा मोनसे बेंखनारि आखान्थि ब्रैनि उल्था खनाफोरनि दाजाबगासेया मा जायो 180 डिग्री जायो बेनिखायनो बे मोननै खनाया दाजाबनाव 180 नालाय बेनिखायनो नैबे बिसिइडिआ मा जागोन मोनसे बेंखनारि आखान्थि ब्रै जासिगोन आरो स' नैयाव बिसिइडिआ दिंखनारि बेनिखायनो जोंनियाव लिरनोसै बेनिखायनो मामोन बिसिइडिआ मोनसे दिंखनारि आखान्थि ब्रै
मानो जाखो मानो होनबाथाय BCED नि उल्था खना मोननैनि दाजाब गासैया बेसे जादों 180 डिग्री जादों नैबे खनाजों उल्था उल्थि मोनना इ मोननैखौ दाजाबना बेसे मोनदों 180 मोनदों बेनिखायनो BCED आ मोनसे बेंखनारि आखान्थिब्रै नै BCED आ मोनसे बेंखनारि आखान्थिब्रै अब्लाथाय जोंहा फोरमाना बेखिनियानो जाबाय फोरमान जाबाय नालाय प्रुफ होना लिरना हो अब्लाथाय नैबे फोरमाना जालांबाय अब्लाथाय जोंना 9 नाम्बारनिया जोब्बाय आरो 9 नाम्बारनिया जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों